अच्छा है हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो थांगोन जाहैबाय दायो बहाय बिउटि पार्लार बेंगलरनि मोनसे जायगायाव जोंनि सासे बर' सुबुङानो बिउटि पार्लारनि मालिक जानानै दङ जोङो दा बेखौनो एक्सप्लर खालामनो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय अब्लानो नोंथांमोना मिथिलांजोबगोन आरो नुलांजोबगोन जों अब्ला थांगासिनो दङ आंजों लोगोआव दङ नै गंसे बाइकआवनो साथाम हमजाबाथाय जुरिमाना हमजाया लेट्स गो थोड़ा एसे जाबाय दे दाउया गुरबनो हागौलै नै जोङो स्टार एबा थांगासिनो दङ लोगोफोर सहैथारसिगोन रायजो राजा नोंथांमोन ओमफ्राय मा होनला जोङो साथाम जाबना फैबायना सिगनालाव ओंखारनानै थाबायनांबाय उफाय गैया नङाब्ला जुरिमाना नांगोन खम मोनाखै नोंनाव फैसा दं जुरिमाना होनो रुको जरा सबर करो फैसा दं 200 दं बारा गैया 200 बारि हिसाबै नों होनो जों ट्रेनावसो बेरायोना ओंखारनांलायबाय ट्राफिक पुलिस लोगो मोननानै एफा गोजान लामा ओंखायनो आं दस्रा बुक खालामनो ओंखारदोंमोन गंसे बावबाय गावसोरनो नांलि बानबायसो दाने आं ओंखारनानै थाबायनांगौ आरोखि आखाइ फाव खालामगासिनो लामा बास'इन बोरैबासो थांब्रैबायमोन आंनिया मोननै मोनथाम लामा बारलांबायमोन बास'ग्रोनानै थाहैनाया ओमफ्राय दस्राजों उल्था फैफिननांबाय दानिया गोजौ बिल्डिं दं बेंगालराव आयौ नायखोबाबो नायखोबायनायाखै दानिया सफैबाय जोङो सासे फेमिलि रुमावहाय चिरां जिल्लानि बिथाङाबो दा जों बिथांमोननि रुमाव गाखोलांनोसै बिसोरनो एसे सारप्राइज होनांगोन ओरैसो खेवनांगौ आलासि जानो हाबफैदों ada dah bukan dia dia hei Kota Peking lele ara. Bila gama re. Bila gama. Hei, dompet buka sen fry. Aye, mahal bukan masih pikiran ada mobil. Raja Raja nontongan. Beda जाबाय सेकेन्ड प्रकाश इउटुबार आयो सिनायखायो बयबो माथो माथो नायगासिनो दं नै नायगासिनो दङ थांनो ओंखारबाय लोगोफोर अब्ला जोङो जे थांखियाव फैदों बे थांखियाव थांनोसै थाथ'दो जोङो दानिया थांसिगोन बिउटि पार्लार फैदोलै बेबो स्क्रिन दासो अयथासार ट्राफिक जा गोलाव मा दङथाय मिथिया दखान सेर थाबायगासिनो
बैयाव ट्राफिक पुलिस दङलै ओंखायनोसो ओंखारनानै थाबायदों आं बिराद बाख्नायोलै बिसोरो बे एक्टरखौहाय अनेक मा जादों मिथिया आंबो गारि श'रुम दां जास्ट साइज ओंखारनासो थाबायगासिनो आङो दायो बिसोर ट्राफिकआव फासिनानै दङ आं दा थाबायबोगासिनो साथाम बेंगलर बेरायगासिनो टाउन बेंगलरनि दायो जोङो सफैबाय ओमफ्राय फन खालामासै पार्लार मालिकआव बबेयावथाय बैयाव नुबोनायासो जानांगौदां सोरजोंबा रायलायदों औ बाजै बोरैथो बोरै सिङाव हाबफैबाय जों बे मोखांनि पार्लारा नामा नै जों साथाम गाखोबोनायालाय मा जाखो औ सिङाव हाबफैबाय जों लकेसनाव बे लकेसन थाफैनाय सिङाव हाबफैबाय रेसिडेन्सि मेन रडआवनो ना बैसो होनदां दहाय नुबोनायासो दां फैलाय र' थांगासिनो र' बे सिङाव हाबग्रा मन्दिर खाथिनि दा मन्दिरखौ बारलाङा बे आं बेनोमोन बोनायानो खायो नालाय सोरबा बर' मानसि जिरायनानै थाबोनाय नुदोंमोन आं दरखङाव र' ओरै थांफिनि इन्डियान रेस्टुरेन्ट थाल लायाखिसै लकेसना बैयाव थांबायना बाजै संगितानि बेनो बाजै संगितानि बेनो ए लोगो मोनफैबाय नै ओरैहाय उसुंजों औ मानसियालाय बोरैथो दं गोजौआव गोजौआव नै बेजों ए हौरै बैजों मोनबाय मोनफैबायानो होनला रायजोफोरनि पार्लाराव गोजौआव सां रुमाबो गोजौआवनोखा ए वाव पार्लार हाबफैबाय लोगोफोर बेना बे जाखो दासो मोनफैबाय नै ओरै नायदो बैयावसो हाबलांदों जों सिङाव लकेसना बेयावसो फैदों बहुत साफाथार माथो रुमाबो दे गोजोन्थों Kita lu kembali apa mana? Kami macam kita sih. Baksani. Iya. बे बाक्सानि Nanti kalau di kelasnya kayak apa? Nunggu mesinnya kayak agak fine. बे केरेलानिफ्रायसो फैदों Iya. आंखौ लानानै थांगासिनो केरेलायाव बेरायहैनोसै Sekarang bukan? औ दहाय फुङाव सफैदों केरेलानिफ्राय नामा Dari sini orang tarik ke laut mana? Dari, dari. बिउटि पार्लार Iya, bisa sama. Mana langkah Oh. ini? Yang makan aja. बेयाव मोखां नायो makan aja. Kita duluan aja kalau. Ulang lagi bro. Interview ke. इन्टारभिउखौ उनाव लागोन दा जायगा मान दिखिथिगोरा Dia makan nagra. बे मोखां नाग्रा गोजा Mereka hayau dia section ke sana ini ada. Nah, ini guna ada nih, Bang.
Dari này bisa kena ini balai di kemen pura, hinjau ini manstra, aku kemen layana, aci aku kemen layana, Bidung fuya. Bे मेसिनजों फुयो बे मेसिना गुदुं खालायग्रा ओमफ्राय नैबे आथाजों बे आथाजों फुयो ओमफ्राय बेयो दाम गोसासिन आरो नर्मालबो दङ माबानि हानिनि ओइ फै नायबा फै सागोन बोरैबा जाय नायदोब्रा नोंना आंखौसो फुनायनायालाय नै आइ फुनाङा रोंनाय नङा नोंसोरो फुनो हाया इयो गोरा बे गुदुं खालामनांगौ बे गुदुं जायाखै आरो बुंबावबाय जोङो गुदुं जायाखै इयो गुदुं जानांगौ दा गाबख्रावलायनाय बोना होनो आं बेखौ खोनाबाय माब्लाबायरा नोङो थो दानिया दस्रा मोनसेयाव जों नायहैबावगोन गाहायाव दङ बेखौ उनाव लानो हागोन बे एक्सप्लर ब्लगखौ आलदा होनाय जागोन ओमफ्राय इन्टारभिउखौहाय आलदा होनाय जागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय कास्टमार दं नामा बेनो जाबाय लेडिसफोरनि पार्लार माने हिन्जावफोरखौ मोखां फोसाबग्रा ओरैहाय जोंनि बर' सिख्लाफोरखौ जों माने लाजियो मोखांखौ दिन्थिखायला आं लाजियो बिरादनो ओंखायनो देखायला आं गासिबो बर' गोजा बेयावहाय र'ब्रा एफा हाखु दाखु दानिया आङो हाबबाय थाबाय पार्लार वाव ओरैबायदि ओमफ्राय सिङाव रावबो गैया दा हा गासिबो बबे जायगायाव मा बानायो आंथ' मोनथिला ओमफ्राय नै सिख्लाफोर दङमोन ओमफ्राय एसे लाजियो नैबे खानाय गरम खालामग्रा नामा ओरैहाय CCTV दं नै बियो दखानाव थांनाय बै सिख्लाफ्रा लाजिनानै दखानाव थांनानै थांजोब्बाय सिख्लाफ्रा लाजिनानै बे बाहेरानि ओरैहाय दङ जाहैबाय नै एक्टर फिसाफोर जोंनिनो बर'नि पार्लार जाय बेंगालराव थायो फैनानै खानायबो जानो हागोन खानाय सिनजानो हागोन आरो मा खालामजायो मोखां साफा खालामनाय गासैबो खालामजाजोबनो हागोन बेयावहाय लेडिसल' खालामो दे हिनजावफोरखौल' खालामा हौवाफोरखौ खालामा जों दहाय थांनायावसो एड्रेसखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन दसेनि उनाव आदा बेंलाय नार्जारिया बुंनानै बेहाय गेट मोखांजों हाबनो मोना हौवा मानसिफ्रा माने इयो लेडिस पार्लारसो नालाय कास्टमार दं लोगोफोर ओंखायनो आं होनदों नोंबो हिनजाव लादो ओमफ्राय आबो दंखायोना फोरोंनायाव बाजैसो जागोन खोमा दां बाजैखौनो होनोसै बाजैया साबसिन दा सोमोन्दैयाव ओमफ्राय नोंनि हिनजावखौ फोरोंदोब्रा फ्रियाव फोरोंगोन दा बाजै फ्रियाव फोरोंगोन दा फ्रियावनो फोरोंगोन नो फ्रियाव फोरोंगोन नो हिनजाव लादो आरामनो बेयावनो संसार जादो आं जानो हानाय नङा दां गैयालै दासो नायना होनांगौ नो बाजैजोंसो गाखोसिगोन आं नै स्कुटियाव पार्लाराबो बिलाय आंनियानो नामा बेयो औ गाखोगासिनो देखायनायसै ओरैहाय संगीता ना साहिता संगीता दा मोजां खेबनोसै लामानिफ्राय फैद' मोनसे पार्लाराव थांबावसिगोन जोङो लामायावथ' बारा खेबजाया नालाय एसे हां खोनायो बाजैया सालायबाय नै मोनसेयाव सौफैजेनबायमोन लोगोफोर ओमफ्राय कास्टमार दङ सिङावहाय दिन्थिनो हानाय नङा सिङाव हाबजानाय नंला सानिफ्राय देखायनोसै नै कास्टमाराखौ ओरै दंना बेयाव थांजायो ओरैनो पर्दाखौ माबानांला बग्लानांला बेनो लोगोफोर बर' गोजा ना बर' गोजा थाबाय आदिवासी तुम असम का है आप लोग भी असम का है ठीक है हम अच्छा है ठीक है ना ठीक है अच्छा सिर ना बेनो लोगोफोर बाजैनि पार्लार मोनसेया दा लोगोफ्रा साफ्लिङाव आन्दायनानै थाबोबाय गिदिराव ओमफ्राय लकेसना सोलायबाय थासिगोन बिसिना आरो दंबावो लोगोफोर नायलांजोब देखायलांजोबगोन नोंथांमोननो बेबो आप भी काम कर ए बर'सो फाग्ला बिदिजों जायो आं हारसा बायदिसो नुदों औ मोजां ना दे मावबाय था होमबा मोजाङै थाबो जाबाय ओमफ्राय दा लोगोफ्रा थाबोबाय बै मोनसेयाव थांबावसिगोन आङो ओमफ्राय बिसिनि लकेसना आरो सोलायबावसिगोन बे नैबे
बाजैनि फंबायनि नैयो बिल्डिंआ भारा सेन्टार ने बाजै भारा 15,000 बिनिया 15,000 ल' बिदों बिल्डिं गंसे गासिबो बिल्डिं गंसे नङा बे गाहायनि गासिबो माबा 2 BHK गिदिर आरो बियो गाहायनि फ्लर गासिबो बेबो बाजैनि पार्लार ओमफ्राय बेयाव बाजैनि फंबाय मावो आरो आङो सिङाव हाबनि गोबाङै मावो दा सिङाव हाबबाय आङो मोजां ना मोजां बेयो हौवाफोरनिल' हौवाफोर हिनजावफोरनि बेयाव नै आथिं आखाइ साफा खालामो ओमफ्राय ओरैजाय मोखां साफा खालामो ए बेयाव मोखां साफा खालामग्रा बेजोंबो बेयावबो दा कास्टमार बारा गैथ'वा लोगोफोर कास्टमार दङ दा थांजाबा नोङो हिनजावफोर खर' नाजागासिनो ए ओरैहाय कास्टमार दङ ओंखायनो ओरै हाबथ'नाय जानाय नंले बाखिखौ नोंथांमोना नुखाबाय माबायदि खामानि मावो बर' गोजानि गासिबो गासिबो बर' न'नि गोजाखा न'नि गोजाखा बिबो नाङा ओइलाय इनि हिनजाव ए केस काउन्टारनिया केस काउन्टारनिया आंनि बिबो नाङा बिनि हिनजावा नोंनि लोगोसो दा बिसोरो इटिपनि wow इयाव खर' सुग्रा नै जिरायनानै खर' सुग्रा नै सफैबायानो मालाबानो आंलाय पार्लारनि मानसिफोर सोंदों नोंसोरखौहाय कास्टमार दङलै नानि कुरु दा जोङो मोनथाम पार्लाराव गिदिंफैबाय ओमफ्राय बबेबा थांबावो बाजै बबेबा थांबावो गैला दा जोंनियालाय बेनो ओमफ्राय आरो मालायनिखौ आरो बिना पारमिसन गैयाबाबो दिलांनो मालायनिखौ नाङा जोंनिखौल' मालायनिफोरबो दंसोयो मेरला हेल' नै आदा बेंलाय नार्जारिया स्टार्ट खालामदों एफा सिङाव माबायाव खाथियाव लाथाब नामा मा डिजाइननि हाजानसैब्रा एसे बुंनानै होदो मा डिजाइननि डिजाइना अट'मेटिक वाव इउटुब प्रफाइलनि डिजाइन दिनैहाय बाजैया फ्रियावनो सिनना हरगोन ओंखायनो सानसेयावनो डेन्स मारिनोसै जों दे सिनग्रोसै दा उनाव दसेनो दिन्थिफिनसिगोन आदाना फंबाय जाखो बबेनि जाखो आं आदासो जागोन आंखो एक्चुअलि दे बबेनि जाखो आङो बिश्वनाथ सारियालिनि बिश्वनाथ सारियालि ना मिनिगासिनो दं आयु माथो खाथियाव लाथाबनांगौ जाखो मा जाबावगोन बिस आदा बेंलाय खानाय सिनजागासिनो दं नोंलाय रादा बोरै सिनजाना सिनजाया सिनना नागिरदों आं दे हेयार स्टाइल मा होनो फट'क नागिरदों आं मडेल सिनजानो जोंनि बर'निनो बेंगलराव जोबोद समायना सिननो रोंगौ लखानि सिनजादोलै नोङो मावजिनि आदबनि वाव दासो समायना नुखादों मानसिखा आयु सिनाखैनो दा मारै समायना नुखो सिनाखैनो सिनबासो समायना नुगोन ना सिनखांबासो दे सिनखांबा दा दिन्थिनोसै ना नायजों जोबोद समायना नुखाबाय आदा बेंलाय नार्जारिखौ वाव दासो एक्टर बायदि हाला बेजों बैलाय बन्दुआ आव बेनिया जायाखै दायो आङो खानाय सिनजाखांबाय माबायदि नुदों नायदो नोंथांमोना नैबे बाजै सन्जितानि पार्लारावनो आङो सिनजादों दिनैहाय जोङो बिथांनि पार्लारखौ एक्सप्लर खालामनो होननानै फैदों बियो जोंनिनो बर' सुबुं उदालगुरि बैरिखन्द होननायनि बियो जाबाय फेमिलि पार्लार नोंथांमोना नायनो हागोन बेनो बाजै सन्जितानि पार्लार ओमफ्राय लामाया बेजों फैयो नै एड्रेसखौथ' आं मोजां मोनथिले दै जायखिया आङो नोंथांमोननो खिन्थाबाय नोंथांमोना पार्लारनि नामखौ नायनानै लाबानो जाबाय नै फेमिलि दा दसेनि उनावहाय नोंथांमोनजों लोगो हमफिननांगोन जों बेयाव थांबावगोन ओमफ्राय बाजैखौ जोङो इन्टारभिउ लागोन माब्रैहाय
बेफोरबायदि मावफैनो हाखो मालाय जायगायावहाय फालारनि मालिक जानो हाखो नैबेफोरखौ जोङो सोंनानै लागोन मिथिनानै लागोन बा जेनाव जुदि खामानि मावनो मानसि सोङोब्ला बिथाङा लायोना लाया नैबेखौबो जोङो सोंगोन नोंथांमोना आङो गुबुन मोनसे इन्टारभिउनि भिडिअ होगोन बैयावहाय सोंनानै लाजोबगोन जोङो नोंथांमोना बेखौबो नायब्लानो जाबाय नैबे आंनि सेकेन्ड चेनेलाव थांगोन ओमफ्राय बै इन्टारभिउआ बै फार्स्ट चेनेलाव थांगोन बेंज्लाय नार्जारियाव ओमफ्राय नैबे बेंज्लाय नार्जारि लाइभआव थांगोन आङो बे फालार सिङाव बडि नानो मोनै आरो फालारनि एग्रिमेन्ट लाइसेन्सफोरखौ नोंथांमोननो दिन्थिदोंमोन नाथाय बै लाइसेन्सफोर दिन्थिनायावहाय भिडिअफ्रा गाज्रि जालांबाय माने नोजोर होस्लाबनो हायाखिसै बिनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय माने बे फालारनि एग्रिमेन्ट दिन्थिनाय बडि नानो मोनै बेखौ दिन्थिनाय बैफोरो माने भिडिअआ गाज्रि जालांबाय माने स्पिडआव सोलिदों माने ओमफ्राय लास्टआव जोङोहाय फैनोसैयाव बिदाय लादों नैबे फैनोसैयाव बिदाय लानाय भिडिअआबो बिदिनो एखे सेम जादों मा बुंबावनो आरोना आंबो नोजोर होस्लाबासै हाखु दाखु खालामबाय खेबनायावहाय दायो ओंखाम खुरबाय रायजोफोर ओंखाम जासिगोन जों गासैबो मा मा ओंख्रि संदों नायनि जानायखौ दा बेयाव बानायगासिनो दं नै रायजोफोर नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ ओरैनिफ्राय मा जानो अमा जानो ना बोरमा जानो बोरमा बिबु रायजो राजा